बाक्सा जिल्लानि रुपुई दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 33थि बोसोरसालिया जथुम्माखौ जोंनि नैबे थुरिबारिनि देवलसालियाव लानाय जादों। बेखौ जोङो जानुवारि एबा बोहैथि दाननि 21-22 खालाराव खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। बेवहाय दिनै जोङो नियम बायदिहाय लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ दिनै लानाय जादों। गाहाय आलासि हिसाबै दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आनन्द दैमारि बिथां। हाबाफारि हिसाबै दङ जोंहा 21 खालारनिफ्रायनो जागोन भलिबल एबा बुलुर बादायनाय, ओमफ्राय माराथन खारनाय, ओमफ्राय बायदि बायदि हाबाफारि दङ, हारिमु मोनाबिलि बायदि बायदि जागोन। नैबे बर' खौरांनि गेजेरजोंनो खावलायहरनो सानो दे जोंनि दखरानि सिङाव थानाय बा ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरा फैनानै जाहाथे जोंनि नैबे हाबाफारियाव जाफुंसार होफैगोन जों बेखौ मिजिंथिबाय। गिबि गिबियाव आं नोंथांमोननि बे बर' खौरांखौ आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे जोंहा दा चेयारमेन बिथाङाथ' गासिबो खोथाखौ बुंजोबखाबायानो। दा बाथ्राया आं सर्टकाट नैबेखौसो बुंसिगोन। माने जों बेयाव साननैनि हाबाफारिजों लोगोसे जिखिनि थांखि लाबाय, बे थांखि लानायाव जोङो गिबि सानावनो जोङो माने बे ओनसोलनि अर्थात दखरानि सिङाव जेसेबांखि रायजो राजाफोर दं बा फरायसा फरायसुलिफोर दं, बेफोरखौ लानानै जों माखासे खेलानि बादायलायनाय थागोन आरो माने थुनलाइयारि बायदिसिना मोसानाय बायदिसिना माबा दङ आरो कालसारनि गासिबो जों बेफोरखौ लाफादों। लोगोसे जों बेखौ जोङो मा होनो नोंथांमोननि बे बर' खौरांनि जुगैनो जोङो दिनै फोरमायखाबाय, बिथांमोनखौबो जों लिंहरनाय जाबाय। आरोबाव जोङो मोनसे फिसा फिसा बेनार हिसाबै जोङो माने ओनसोलाव बयखौबो खावलायनाय हिसाबै जोङो माने दाब दाब जायगायाव सिथाबनाय जागोन। बे माने जोंनि बे दखरानि आन्दाराव थानायफोरखौ आरोखि गासिबो। दा बेखिनियानो सायनायखौथ' जिहेथु बर' फरायसा आफादाथ' गासिबो रायजोनिसो नालाय, नङा होमबा? जोंनि बर' रायजोनिनोखा मोनसे माने मा होनो आबसु हिसाबै माने रायजोनि जाथिनि मोनसे सिनस्रि होननानै जों गोदोनिफ्रायनो फोरमायबोगासिनो दं। दा हिसाबै जोङो हेफाजाबा बिदिनो लुगैदों माने जाहाथे जोंनि मानगोनां आलासिफोर फैयोबाबो बा आरो बेयाव माखासे आलासिफोर बायदिसिना गोरों मोजां मोजां खोथा बुंलांगोन, बेफोरनि सायाव किसुमाननि मा होनो गोसोनि साननाय हनायफ्रा माबा मोनसे मैला दंबा बिथांमोननि माने बेसेन गोसा बिबुंथिजों जोङो माखासे गियान मोनगोन। दा बेफोरखौ मोननो थाखाय लानो थाखाय आं माखासे बे ओनसोलनि रायजो राजाखौ माने फैथारनो थाखाय माने खावलायगोन आरोखि। आरो आंहा आसा दं 100% बेयाव जोङो माने जों जेसेबांखिनि हास्थायदों खमसे खम 200-300ल' नङा 400-500सो मानसिया बा 4,000-5,000सो मानसिया बेयाव जमा जागोन आरोखि। गासै बेयाव जों आरो गुबुन जाथिखौबो लिंदों, जोंनि खाथि खाला एसामिसफोर दं, बिथांमोनाबो जोंखौ बुंदों जोंबो थांगोन जोंबो हेफाजाब होगोन होननानै। बेनि थाखाय जों बिथांमोनखौबो जथेस्थ' माने मा होनो साबायखर बावदों आरो जोंनो माबा मोनसे फिसा फिसा अनसुंथाइ बिथांमोनाबो हरनायनि थाखाय माने खोथा होदों आरोखि।